So finally आंनि एम डट बसुमतारी चेनेलावहाय नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बराय हरग्रोनाय थाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायना मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय। ब्लगखौ लामानिफ्रायनो स्टार्ट खालामनाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ। जागायनोसै दिनै जोंना हाल जांख्रा आरोना, हाल जांख्रा माइ गायखांगोन आरो नायलांबाय थादो थौदो। बिदिब्ला ब्लगखौ जागायनोसै आरोना। नोंथां हरै थांनांगौ आरोना, हरै थांबाय थानांगौ। ओरै ससे थांबाथाय माबा मोनसिगोन आरोना, थिनियालि होननाय मोनसे, जोंनि बगिफुं थिनियालि होननाय मोनसे मोनसिगोन आरोना। बै ससे थांबावबानो आरो ओरैजायनिफ्राय लेफ्ट साइडखै थांनांगोन आरो जोंना नोलोबारि साइडखै थांनांगोन आरोना। गायनांगौ गोनाङा ओरैजाय सिभिलावहाय नालाय। नैबे जाहैबाय इंलिस मिडियाम माउन्ट भिउ होनो नैबेनो आरोना जोंनि सकाहाय बगिफुं थिनियालि होननाया आरोना। खुलियाखैनो, अपेन जाजोबाखैनो। नै बेयावनो दङ जोंहा बिमा मोननाय स्करपिय'आ। बेनिफ्राय ओरैजाय गगामुग थाङो। नै ओरैजाय लेफ्ट साइडखै गिदिंबाय आरोना। ओरैजाय थांनांगौ। जोंनि गायनांगौ गोनाङा सिभिलाव आरोना, एसे गोजान जायो। बे जायगाखौ गबिन्दपुर जायगा होनना बुङो आरोना। हरैजाय नोलोबारि थाङो ओरैजाय। बेनिफ्राय दा जोंनि गायनो थांनांगौआ हरै आरोना, खोला लाइन जाहैबाय इयो। हरैजाय थांनांगौ। आरो बे जायगाखौ बाल्थिंफारा जायगा होनना बुङो आरोना। बे जायगाखौ लामायानो जाथ्रा अन्थाइबारि, दाबो मोजां जायाखै बाल्थिंफारा जायगानि लामाया। स' बिदिब्ला नैनिफ्राय बाल्थिंफाराया जोब्बाय, नैनिफ्राय सनाफुर नांबाय आरोना। सनाफुर नांबाय मोनसिगोन। एसे गोजान जायोलै माने जोंनिया गायनाया आरोना। स' बिदिब्ला फाइनेलि जोंनिया दिनै हाल जांख्रा जासिगोन। नोंथांमोन दा दिन्थिगोन नोंसोरनो फोथाराव सफैबा। नैबे जाहैबाय सनाफुर आरोना, सनाफुर जायगा इयो। स' फाइनेलि सफैबाय फोथाराव खाथियाव। नैबे जाहैबाय आयं लाहानि फख्रि आरोना। बिगासेसो जाखागोन। आयं लाहानि फख्रि गोलाव आरोना फख्रिया। आयं लाहानि फख्रि, नायाबो जोबोद गिदिर गिदिर दंखायो। फाइनेलि जोंनिया हालेवनानै दोनजोब्बाय आरोना जोंनि फोथारा। बेयो जाहैबाय आयं लाहानि फख्रि। बेसेबांबा गोलाव, इसिबां लागै बिदि ना गिदिर गिदिर दंखायो आरोना। माय गड, फख्रियाबो जि गोथौखा। स' फाइनेलि नोंसोरनो दिन्थिनोसै आरोना जोंहानि फोथारखौ। मानसियानो दा साथामल' फैजेनदों। स' बिनानाव, बेनिफ्राय बिमा, बेनिफ्राय बाजै फैग्रोदो आरोना। स' फाइनेलि बेनो हालेवनानै दोनबाय जोंनि फोथाराहाय। दिनैयाव जांख्रा जासिगोन आरोना। गैला बारा बुरजा, एसेल'खासै। दिनै थाबनो जोबगोन आरोना। मानसि सासेबो गैथ'वा। सब भिउखौबो सब मोजां नुदों। सब बिउटिफुल। आरो ओरैजाय हाजो। अ माय गड, नायदो। बेनो जाहैबाय दिनै गायगोन आरोना, इयावनो गायगोन। बेनो जोंहानिया दिनै लास्ट हाल जांख्रा होनना बुङो, नङा होमबा? जोबथायाव एसेल' दोनबाय, गायजोबखाबाय गायनायालाय। दिनै फोजोबसिगोन आरोना बेयावनो गायनानैहाय। नायदो, ओरै गायफ्रामजोब्बायानो। दा ओरैजायनिफ्राय खोथियाखौ लायनोसै। ओइयाव जमा दोनदों माबा कारेन्ट पस्ट खाथियावहाय। ओमफ्राय दिनै मानसिया दा सफैथ'वाखै आरोना, फैगासिनो दङ। एसे गोजान जायो नालाय गामिया, ओरैजाय हाजोखैजायसो ओरैजायहाय। बेनिफ्राय स' बेफोरो बारि आरोना। भेन्दि दङ, थाइबें दङ। बेनिफ्रायहाय नै हालेवगासिनो दं ट्रेक्टराहाय।
नैबो आरोना दखरसे ओमफ्राय नै ओरैजायनो गोजा ओरै गोजा ओरै नै सिगांहाय नै हालेवगासिनो दं ट्रेक्टराहाय स' बिदिबा फाइनेलि गायबाय आरोना जोंनाहाय गासिबो गायबाय ओरैजाय माइ गड नै गायजेनबाय आरोना नैबेनिफ्राय स्टार्टिं खालामबाय गोदाननिफ्राय आरो हरसिम बैसिम जोबथारनायसिम बैसिम गायगोन आरोना बैसिम गायगोन बेनिफ्रायहाय ओरै गायगासिनो दं गायग्राफ्रा ओरैबो गायदों ओरैबो गायदों गायबाय आरो सिभिल जायगा ना जोंना आलि सालि होआ आरोना डाइरेक्ट गायो आलि होबाथाय हाखर खुरो माखासे होदों आरोना मोनसे मोननै दोंसे दोंनै होदों ओरैजाय हाजो भिउखौ नायदो नोंथांमोन वाव बिउटिफुल जोमैया नाहरदो सब बिउटिफुल जाखादों आरो ना ओरै गायग्राफ्रा गायदों नै गायबाय आरोना आंबो हरैजाय जिङावहाय आलिखौ दानहैनो जोंनि बाजैमोन गायगासिनो गायनो मोजां जादोंना गायग्राफ्रा गायगासिनो आरोना खोथियाफोरखौ ओरैजाय राननानै होजोब्बाय ओरैजाय गायदों सरि रोगाग्राफ्रा रोगागासिनो दङ रोगादों खोथिया रोगाग्राफ्रा रोगादों सान्दुं गोसा जादों आरोना दिनै बोथोराहाय लाबोगासिनो दङ खोथियायानो गजोब्बाय जाहैदों रोगानाया खोथिया रोगाग्राया बोरैबा जुथुमजोबनानै लाबोदो आरोना ओरैजाय गायग्राफ्रा गायगासिनो दङ गरम जादों थिनिल' लाबोदों नै जानाया गायगासिनो सान्दुंबाबो खाथा लायै लायै गायगासिनो आरोना ओरैजाय खोथिया थैनि एसे फुदेरबावबाय खोथिया फुगासिनो आरो फाइनेलि गायखांबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ लास्टसिम नायनानै स्किप खालामालासिनो लाइक एन्ड साबसक्राइब हरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन होननानै